नोंथांमोनखौ आंनि दावहारु गेलेट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। माने आं गोबावजों लाइभ जादों नै नोंथांमोन दिनै बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ आगारिया। मानोना आं लोमजागासिनो दङमोन दासो लोमजागादों एसे। ओमफ्राय आं गोबाव जाबायमोन फार्म हाउसाव फैयैया ओमफ्राय दा फार्म हाउसाव दंफैयो आरो आङो। जोंनि फार्म हाउस बियो जों साथामजों बानायदों बे लोगो नांनानै। आं नोंथांमोननो खोन्थाबाय थाखायो बे जोंनि फुख्रि होननानै जोङो बना दोन्दों बिराद बुरजानो। मोनाबाय बेलासि जाबाय नै मोनाथारा खोमसिबायानो दा टाइमा खैथा जाखोथाय 6:06 जाबाय नै 6:05। जोंनि फार्म हाउस आरोना बियो नै थाजोबो नै लोगोफ्रा। ओमफ्राय आं दा ओरैनो बेरायफैथ'दों नोंथांमोना दाख्लै नोंथांमोना गोबाव जाबायमोनना दाख्लै हांसोखौ नुयैया। सरि दे आंनि माबाया थाबथा थुबथा जागासिनो भिडिअ'आ। मा जादोंबा नेटआ प्रब्लेम दे दा कारेन्ट गैयाना बेनि थाखायनो एकदम मैयानिफ्रायनो गैया कारेन्टआ। बे नै हांसोआ देरबाय दा एसे गिदिर गिदिर नै नोंथांमोना नायदो नै फवासे फवासे जानाय जाजोब्बाय। बियो दा अखा हाबाय थानानै बाहेरायावबो बरननो हायाखै। माखासे बिदै दैहोगासिनो दं माबागासिनो दं आरो गगासिनो दं मेसिनजों। बियो जोंनि फार्म हाउस आरोना। आइया कारेन्ट गैया मैयानिफ्राय खोमसि। दे